खुलुमबाय आं सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम माइनाव आफादनि जानानै दिनै जोंनि नैबे सनितपुर जिल्ला नि सिङाव थानाय थेलामारानि बे रतन मनिराम रतन लेरेला कसारी बे मुंख्लं फोथाराव मिरु दुलाराय बाथौ गौथुमा खुंनो लानाय बे आरज गौमानि हाबाफारियाव जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय बेहाय बयबो बाहागो लाफैयो आरो गासैबो जिल्लाया जेबो गोनो गोथो खालामालासे फैबाय थानाय बे 20 जानुवारियाव जानो गोनां आरज गौमा फुंबिलिनि 12:30 मिनिटनिफ्राय जि आरज गौमा जानो गोनां बे गौमा जानो गोनां हाबाफारियाव जाहाथे मोनफ्रोमबो जिल्लानिफ्राय फैनानै लोब लोबै बाहागो लाफैयो बेखौ आङो सनितपुर जिल्ला माइनाव आफादनि जानानै गोसो गोरबोनिफ्राय खुथारै खावलायनाय थादों आरो आसा खालामदों बयबो जों सनितपुर जिल्लानि बे मुंख्लं मनिराम रतन लेरेला कसारी बे फोथाराव आबुङै जोंनि जि थांखिजों जोङो बे हाबाफारिखौ खुंनो लादों बे मोजाङै मोजां जाफुंनायाव बयबो जिल्लाया जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो बेखौ आं जिल्ला माइनाव आफादनि जानानै खावलायहरनाय थाबाय खुलुमबाय।